खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै नै दायो जोङो रेडि जादों दिनैहाय माने हाबा दङ आरोना बिनि काजिननि नखराव हाबा दङ आरोना गुवाहाटीयावहायनो ओंखायनो जों दायो रेडि जागासिनो दङ बेहा रेडि जाखांखाबाय आंहा बाखि दङ नै आंहा आइसिड फार्स्टिं ओमफ्राय फार्स्टिं जायाखैनो माने गथ'आ बामजा फैदोंमोन नालाय ओंखायनो दायो देलायनोसै आंखौ देलायहोगासिनो दङ बेयो राधिकास मेकआप राधिका मेकअप आर्टिस्ट ओमफ्राय राधिका मेकअप आर्टिस्टआ नै गथ'फोरखौबो आङो आधा आधाल' देलायहोनो मोन्दों दासिमबो दायो देलायग्रोनानै लानोसै ओमफ्राय नोंथांमोन उनावहाय देखायनोसै आङो फाइनेल रिजाल्टखौ फाइनेल लुकआ बेनो ओमफ्राय जोङो ओंखारबाय गारियाव गाखोबाय बिराद नै दुस्थ'थार हाबा हुखा जेबो जानो हाया गथ'फोरजों नै बिथिंजाय दङ उनथिंजाय मामा बिदि नङा थांसै जोङो दायो भबनाव आरोना बेयो काहिलिपारा ना बे जायगाया काहिलिपारायावहाय दायो जोङो ओंखारबाय रुमनिफ्राय थांसै दायो देखायबाय थानोसै नोंथांमोननो ओमफ्राय खुसि जाथारबाय बेहा बेरायनो मोनगोनखाय सफैबाय जोङो खिन्थु बेकग्राउन्डआव जाग्रा नङा नै बेनो राधिकानि बिब'आ खुसि जाथारदों बेहा नै लाइट नुनायखाय हाबा मोनजाफैदो रिधिमा क'क्राझारनि हाबा खेबना होनो हा रिधिमाया र' लिंनि आंबोलाय कफि गैया कफि खोनायासै दंदां बैहाय खानाया गबाय फुसका जालायनोसैलाय जोङो जानो फैखादों मारै जागोनथाय आङो दा केमेरा लायै लायै जाग्रोना लानोसै र' नों जाग्रोदो जानो लुगैयाखै आब'आ सादों नामा गिदों आङो सानामा गिदों आङो दायो दै फुचका बानायनो नागिरदों लोंलायलायबायलै नै नै जाबायानोसै नै जोंना दावरावफ्रा गुवाहाटीनि हाबा जाफैबाय मामा मोसादों सासेया बिफाजों तानिशा जानोसै दे जादो माबायदि खोन्था लाखादों बानायखादों नर्मेलखौबो जाबाय दै बुसखाया दाब्रा जानो मोनसे टेस्टिथार अच्छा है मस्त जानोसै जोंहा नै जा आइटेम दङ ना दाउ बोरमा रुटि दाउ मा होनगोन पाराथा मेरला आइटेम फैद' जानोसै माखौ जाग्रोनोसो जाबाय आं दायो पनिरबो दङ सासेया दा बोरमा दङ होनबाथाय मोजां मोनथारसिगोन आरो जोङो ब्रेकआव फैदों दसे समनि थाखाय ओमफ्राय दिनैहाय एसे थाब फैग्रोदों आरोना ओमफ्राय जों बिमाया फैग्रोखायो नालाय बेनि उनावहाय सिख्ला सासेयाबो फैफाबावबाय जोंजों थाखुमादों ओमफ्राय दानि नै जोङो फिथा सावनानै जालांसै ओंखाम जाला जोङो फुङावनो जाखादों नालाय साहा लोंलांसै आरो बेयो मालभग माइरंनिमोन दहाय फुङावनो आइया माने नानानै दोनखादों आरो बिथिंजाय गथ'फ्रा नै ओंखाम जागासिनो दङ नै दानो केमेराखौसो हमलायगोन बियो
जाजोबदो बिसोर गोबाव उन्दुदोंना दिनै औ बिसोरथ' गोबाव उन्दुबाय ओमफ्राय बिमाया क्लासाव जे उन्दुनो ओंखारहैदों नै सावबायानो जोङो जानोसै गोथावनो मास्टार शेफ बेहाय दहाय फुङावहाय अनला जालांबावबाय जोङो बाट दिनै भेज अनला आरोना सेवालि बिबारनि अनला ओमफ्राय बिसोर माजों जादों भाजि दाउदै सयाबिन आलु मुला लाब्रा दाउदै मानो अख्रा जादों रोंनानै बांद्राय अख्रा जाबायना दुस्ट' जादों हो दुस्ट' जादों हामा बिदि दुस्ट' जानो गुड गार्लफ्रानो बिनि थाखायनो ब्लग लानोनो बालायलाङो आङो बिसोरो केमेराखौ ओरैबायदि हमनो नागिरबाय थायो ओंखायनो बायो आङो ब्लग बानायनो मोजां मोनो नालाय ओंखायनो बानायो आरो खस्थ'ब्लाबो जाबायबो नै बिसोर सानैया दुगैबाय सेम टु सेम मोजां नुदों गाबनांगौ सिफायगोन जों दिनैहाय शपिं खालामनो थांगासिनो दङ ट्रेन्सआव थांगोन ना ट्रेन्सआव थांनो नागिरदों जोङो आङो दिनै क्लासनिफ्राय एसे थाबनो फैबाय नङाब्ला मोनाबिलि जायोब्ला गथ'फोरजों शपिं खालामनायावहाय दिगदार जायो नालाय ओंखायनो थाब फैबाय आरो ओमफ्राय बिसोरबो दिनै बिराद हेपि बायद' लाबोनायखाय खिन्थु एसे उन्दुनो ओंखारहांबायबो नै नुदों फिफा माइकखौ मामा गाज्रि खालामगोन दे नोंथांमोननो डाइरेक्ट आङो शपिं मलाव देखायनोसै नै बिदि नङा जों दायो सफैबाय नै मलावहाय पापानो नायदों आरो ना आइया गस्ला नै Ridhima uन्दुनो ओंखारदों दे नायदो बिहावनो नायना होदो बिदि टाइप गाननाय नङा बियो नोंनोबो मोनबा लागोन दे मामा दे नायग्रोनोसै जोङो तলত আছে আপুনি मानु আছে গৈছে मैया शपिं खालामना फैनानैहाय एकदम भिडिअ बानायनो मोनासै ओमफ्राय शपिं खालामनाय समाव मोनासै माने बिसोर सानैया बेखौ दांहां खालामनानै ओरैबायदि डिस्टार्ब माने ओंखायनो माने भिडिअखौनो बानायनो हायासै आरो खिन्थु फिफाया हले आरामसे शपिं खालामदों आरोना ट्राइ खालामदों बायदों ओमफ्राय आंथ' ट्राइ खालामालासिनो बायबाय आरो बाट गावनि साइजखौ मोनथिनायखाय जेबो प्रब्लेम जायासै रुमाव फैनानै नायबाय जादों आरोना आइया न'आव थांथ'सिगोन खामानि दङ न'आवहाय आइना एसे ओंखायनो ओमफ्राय जोंनाबो दा गाबोन सेकेन्ड सेटारडे नालाय ओंखायनो बन्द' टेनसन जानाय नङा दा गथ'फ्रा एसे गगा मोननाया दायो गुजुदोंबो आरोना मुलि दौनांसिगोनलाय लोमजायाबानो जाबाय आरो बे जायगायाव बिराद हाद्रि जायो माने ओंखायनो गगा मोननाय गुजुनायफ्रा जाबाय थायो आरो टाउनाव बांसिन खोमा बेबायदि बेराम जानाया गामियावथ' बिदि बांद्राय जाया मानो होनबा बांद्राय हाद्रिबो जाया नालाय आच्छा दायो नै मोनसे जिनिस लाबोदों माने ब्लिंकिटआव बिहरदोंमोन ब्लिंकिट नङा फ्लिपकार्ट मिनिट्सआव गथ'फोरनि गेलेनाय दा बेखौ देखायनि नोंथांमोननो मा लाबोदों मा बियो देलाय खुलिलाय दे आफा खुलिलाय आबै खुलिलाय ये बै सासेया नायबावदों माबा दङ नामा होननानै औ बिसिना फिसा जोंना देरसिन बाट दाम खमावनो मोनबाय दे दामदो वाव मामा दे दामथारदो लावथि गैयानो दां बेहाय लावथिया वाव बेयाव हमथानानै लाबालाय मारै गाबनांगौ जाखो तानिशा गैला जेबो लाब गैया ओंखायनो आं खम दामि नायनानैसो बायना होखायो बिसोरनो दे दामना देखाय वाव सानैनि मोनसे दे सानैनि मोनसे दे दामदो दे
Ridhima na ulta जाबाय सिदा खालामना हो नै बिसोर गेलेनायाबो बांद्राय गोबाव जाखाया बांद्राय गोबाव गेलेखाया ओमफ्राय आं दायो दुगैनोसै क्लासाव थांसै दिनैहाय एसे थाब फैनांगोन मानो होनबा आइया थांगोन नालाय पापा मोना लांनो फैगोन ओमफ्राय मैगंबो फैगासिनो दङ हजोंनिफ्राय आइ बिखुनजो उन्दै मोना फैदों नालाय फंबायखौ नायनो बिसिनि राजानि फंबायमोनखौ माने काजिनखौ ओंखायनो आइया मैगं हरफादों होनदों अमा बेदर हरदों होनदों ना हरदों होनदों बाट नाय जाग्रायासो खम जानोसैलाय फारसेथिं लोगोआबो न'आव थांगोन बायदि होनदों आरोना नायनोसै बे थांनाय जायोना जाया बे थांबाथाय जोंबो सिरि सिरि जानोसै आरोना सिरि सिरि जाया बे सानैया दङना बेसोर सानै थाबाथाय नै राजा पापा ओमफ्राय बाबु बिसोर साथामजों शपिं मलाव थांदोंमोन आरोना मा मोनबोखो मोनबोआखै मिथिला ओमफ्राय राजाया दिनै फार्स्ट टाइम आंनाव सोङागारा माने आंनि थाखाय लाबोदों जिनिस बे जायोना जाया आं देखायनोसै र' मा अरे नै सेन्देल लाबोदों ओमफ्राय जायोना जायाथाय नायनोसै इस दामखौथ' उनावहायबो नायगोन जायाबासो अरे जायो माथो Thank you wow thank you दायो जोङो एसे ओंखारलांनो नागिरदों गिबियावनो जोङो राजानि बिब'नि न'आवहाय थांगोन बेनि उनावहाय जोङो अबेहाय थांनाय जायो मोनथिथ'आ बेरायनोसै आरोना गथ'फोरखौ लानानै बिसोरबो बायहेरायाव ओंखारनो लुगैयो नालाय ओंखायनो जोङो बायहेरायाव लांनो सानबाय न'आवबोलाय बेसेबां गेलेनो ना ओंखायनो जोङो बायहेरायाव एसे बेरायनानै फैनोसै गथ'फोरखौ लानानै बिसोरखौ देलायहोखांबाय बाट आं खानायखौ खानो हायासै दिनैहाय दायो खानानै होनोसै चान्स मोनोब्ला ओमफ्राय आङो माने जायगा गैयिनि थाखायनो बेखौ गाननांबाय माने गानामोन मानसि थानायमोनब्ला आरो गावनि गारिखौ लांनो हानायमोनब्ला बाट दा गावनि गारिखौ जों लांनो हाया मानो होनब्ला गथ' लाग्रा गैया रावबो गैया रुमाव राजाजों आंजों मामनांगोन ओंखायनो जोङो उबारावहायनो थांनो सानबाय गथ' थाबाथ' थफ्ला थफ्लिया लाखाथारनांगौ जायो नालाय जोंना दिनै एसे खम जाबाय आरोना थफ्ला थफ्लिया तनिषाया रेडि जाबाय बुम बुम थांसिगोन रिधिमा गसं नै आंहा सेन्देल गोदानखौ गानदों आरो बे गस्लायाबो दाखालि ट्रेन्सआव बायनाय जों दायो लकेसनाव सफैबाय बेयो जाहैबाय ब्रह्मपुत्र रिभार एक्चुअलि मा लिरनाय दङ बेयाव रिभारफ्रन्ट ब्रह्मपुत्र रिभारफ्रन्ट बेहाय फैदों जोङो दसे सम बेरायनो थाखाय ओमफ्राय नै बे जाहैबाय पार्किं मेन गेटजों जोङो हाबनायखौ खेबनाय जायासै नै ओरैजाय दङ आरोना मेन जायगाया बेरायनाय जायगाया बेयो जाहैबाय बुरलुंबुथुर सफैजागौमोन जोंहा पार्किंआव जायगा मोनाखैमोन आरोना बिराद मानसि जायो बिराद मानसि माने बेरायनो थाखाय मोजां नालाय दसे समनि थाखाय ओंखायनो आरो फेमिलिफोरजों फैनानै गथ'फोरखौ बेरायहोनो हागोन दसे समनि थाखाय एन्जय खालामनो हागोन मोजां मोनदों बिसोरो मोजां मोनदों रिधिमायाबो खुसि जादों आनैजों गामजाना ये नै ब्लग खालामदों सासेया happy बोरो मोनथाया आयु बिथि अबाव फैदों पार्कआव बेनो आरोना मेन गेटआ ओरैजाय टिकेट काउन्टार दंमोन बाट टिकेटआ दायो फ्रिथ' बेनो ब्रह्मपुत्र नदि पार नै जों दायो लाइनाव दङ रिधिमा गुनगुन बै साइडनिफ्रायबो बिथिंजायबो नै गेटआ बेनो दाहाय दा मानसि बुरजाना खावगोन ब्रह्मपुत्र रिभारफ्रन्ट सती राधिका शान्ति उद्यान मा लिरदोंथाय नुरासै आङो सफैबाय हाबबाय नै मेरला मानसि हाबनानैनो बैयो जाहैबाय बुरलुंबुथुर दैमा द माइटि ब्रह्मपुत्र दे मोनथाय वाव मोनथाया नै बाबा तनिषा आदाजों बिराद मानसि दे मोनथाय हाय होन आदाजों मामजादों मेरला मानसि खिन्थु बेहायना ड्र'न एलाउ गैया आरोना फट' खेबनोसै जोंहाबो एसे फेमिलि फट' दे फट' खेबलायनोसै जोंहा फै केमेरा खेबनोसै दे फट' खेबनानै होदो जों साब्रैखौ राजा लंपेन्टआ एसे बोनानै होलाय दे लंपेन्टखौ बोना होलाय नाय रिधिमाजों आंजों सिरि जाथारबाय उन्दुनोबो ओंखारहांबाय खोमा ओमफ्राय नै औ लाइट्स नै आरो बै नै एर'प्लेन
माबायदि मोनदों फैनानैहाय मोजां ना मामा मोजां ना मामा मा नायदों लाइट्स नायदों नै दायो भिउआ मोजां जागासिनो दङ आरोना बैथिंजाय ब्रह्मपुत्र रिभार बे जायगायाव मर्निं वाक खालामनो बिराद मोजां जागोन आरोना एक्सारसाइज खालामनो मानो बैथिंजाय मा दङ नायहैनोसै सिगांथिंजाय बांद्राय गोबावबो खालामजाया मोनायोब्ला जोंना गथ'फ्रा एसे दिगदार खालामो नालाय उन्दुनो लुगैयो बिसनायावहाय ओंखायनो थाब थांनांगोन मेङोब्ला बैहाय जिरायनो हागोन सिटिं एरियाबो दङ बिबारफ्रा ओइ मानबायबाय दे थाबायबो मामा रिधिमा आयु मामा गचं नै सेन्देला बेहायसो दंमोन बिसोरना दे नोंबो ओंखारनोसै बेबो ओंखारनोसैनो सेन्देलखौ गानहोदो गेलेनोसै मामा मानसिखौ थिखोनानै हा बेनोथ' देलाय गानहोलाय सेन्देलखौ मा नै बिराद मानसि मामा लेथ्रा जागोन नालाय लंपेन्टआ ओंखायनो मोजां मोनदों ओइ मामा बिथिं थाङा रिधिमा ओइ गोलैगोन मालायफ्रा बेरायहैबाय नै जोंहा बिनिफ्रायनो थांला तानिशाया थाबायनो गाबबाय थांनायावहाय ओंखायनो जोङो लाबोफिननांबाय बेखौ बेखिनियावहाय मामा मैला आखाया सेस सुजोबनांसिगोन गचं थाबायनो रोंनानैनो गचं लाइटखौसो दांनो नागिरदों बियो नाङा हामा दाङा बेखौ लाइटखौ इस मामा गसं थाबायनो रोंनानैनो गसं स्कुलनि स्टुडेन्टफोरसो फैदों नै दा गसं सिगांजों थांबावगौमोन आङो बाट नै बेनि थाखायनो थांनो मोननाय नंला आरो जोङो गथ'खौ सोगाबनोबोथ' हायाना ओंखायनो गथ' गोनांफ्रा बिदिनो बेरायनो फैबाबो खावसेल' नुयो आरो वाव इभिनिं जानायखाय मोजां थारथिं लाइटजों सिगांजों मोजां नुबावगौमोन खोमा नै बेहा लाजोबनांबाय जिनिसफोरखौ एनि जि गसंथारबाय हाथारलासो आं बेखौ आयौ नै ओंखायनो आं बिसोरखौ माने ना पुरा पार्कआवसो बेरायहोनो लांनो मोजां मोनो पार्कआवबा बिसोर गेलेनो मोनो नालाय मोजाङै ओंखायनो पार्कआव मोजां मोनो आरो बिसोरखौ बेरायहोनो मलफ्रावथ' एकदम दिगदार खालामो जेबो नायनोबो मोना मानो मोना जोङो दा जोंहा बेरायनो मोनासै जोंहा ना गैया बोरो अबाव थांखो दोनसै गसाय दिनै आखाइखौ सेनिटाइज खालामहैयाबा जानाय नंला मामा न' दानाबा नै मालायजोंसो जिरायनो दा दिं दे दामदो दिं वाव जादों आफा जाथारदों दे दामदो मेंबाय दायो ओंखारलांनोसै जोङो बिसोर उन्दुनोबो ओंखारबाय नालाय ओंखायनो ना मोजां मोनबाय गुनगुन दायो उखैथारदों माबा मोनसे जाहैनोसै जोङो दायो मा मोनजायो फ्राइड राइस होमबालाय ओंखाम जाला हराव ना मा नोजोरलाय आयु नंगौ मा ओंख्रि संनो नागिरदों जोंनाबो ओंख्रि दंखायो औ मामा मोजांथारमोन थांसै दायो ने थांसै मानसिजों मानसि नै ओरै फै लिंदों